जोंहा दिनै एन्जर बुंगा मानै गिदिर गिदिरथार मोनबोदों मानै। थ' बेखौ जों दा गोदानसै एवनानै जागोन आरोना। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था, बे थैबावाखै नै दाबो। दा नुदों गोगोम गिदिर गिदिर दे खिन्थु बुंगा बिगुर खुखांबाय लोगोफोर। ओमफ्राय दा गोदानसै सावासै माने मोनानायखाय सावनांगौमोन, आं डाइरेक्ट खुबाय आरोना दिनै। जायखिजाया नायनोसै मारै जायो। डाइरेक्ट खुबाय आं नै थांगोनाबो आसलसो। जायखिजाया नायलांबाय थादो भिडिअखौ। गोदाखांनानै डाइरेक्ट एवनाय। सावा गारा खुनायखाय एसे उसुबिदा मोनदोंलै लोगोफोर, बेखायनो एसे रुबाय आं। एसे बोरैबा नुदां सावा गारा खुनाय ना, रुगोनसै। नै मैला ओंखारमारदों। लोगोफ्रा एन्जर जायोबा आं बायदि गोरोन्थि दाखालाम, बर'फ्राथ' मिथिखायो माने सावनानैसो खुनांगौ बेखौ। आं ओरैनो खुनानै एकदम बोरैबा मोनथारदों आरोना, ओंखायनो रुबाय आं। हाग्रानि नालाय ओंखायनो एसे रुग्रोना लाबाय दैखौ फुरा हिट होग्रोनानैसो गोदागौमानि। ओमफ्राय दा संबावबाय आं नै गोदाखांनानै। नायलांबाय था लोगोफ्रा। ओमफ्राय दा एवनायखौ देखायसै, एसे जानानैबो दिन्थिहरसै। भिडिअखौ मारै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, शेयार खालामदो। गथा गथा जाजोब्बाय नै दासो। रुनानै बिदि नुबाय, गुफुर गुफुर गथा गथा जाजोब्बाय। ओमफ्राय साराया रेडि, नै सामब्राम होनाय रेडि। ओरै ओंखामा होगासिनो आरो रुदि थावा। बुरिया जाबाय जाबाय जाबाय। ग्राम ग्राम मोनसे र'। नै जाबाय लोगोफोर, नै एसे एसे होदां थारमाने गोरान एवद्रायासै आरो बिदै जब जब ग्रेभि टाइप होनोसै। मोनबायानो होनसै थ' जानायाव लोगो जानोसै जानोसै जानोसै। मोनबायना लोगोफोर? वाव बाथ्रा नुखाबाय थ' जानोसै र'। उनाव लोगो मोनसिगोन। जालांबाय था जागारनि मयदासो ओरै जों नुना लामोन दा जागारनि।